बिनि लोगोफोर नै जाला दासो अखा हानानै उन्दुनानै सिखारनानै फैबायना आङो। शाबाश बेटा बहुत बढ़िया। आइमोनबो मोसौ दालाङाव ना सागासिनो बेखौ नायनो आं नोंसोरनोबो देखायनो नाजागोन दे आं लोगोफोर। गुड इभिनिं नायलांबाय था। बुंनांला बरिया जाखाबाय माइरिबो नै बरियानो मोजाङै मोजां दंजोबलायोना। न'फ्रावनो थालाबायलै उन्दुनानै था ओंखारलाबायनो नाङा न'आवनो था लोगोफोर बरियानो ना। नै माइ बारि बारि बरियालै जायगाया लोगोफोर जोंनिथिंजाय लोगोफोर मोनफैबाय दे बरियानो। बिमामोन मेरला मानसि दं नै जोंनि फंबायमोन दंजोबो जोंनि बिमामोन हरनांगोन बरिया। नै ना साथेग्राफ्रा मोनना मोनाखै दे नै सेरानो थाखायो फाग्लासो बिदि गैया दे नै होगोन दे सेरानो थाखाय नै फिसाबो लामायाव लोगो मोनबानो हरखायो खोमा मानिनांगोनलै नैबायदियाव ना सिबिं ना मा होनो मिथिया ना साथेग्राया बायबावनो बिस्रा माथो गैला नायानो।